बुहुमाव सिनायजानो हादों। बेनिखायनो बर'फोरनि बे गिदिर उद्देश्यखौ जोङो जाफुंनो नाजानांगौ आरो जाफुंनाया जोंनि हाबा आरो बिथांनि बे गोदान दैदेननायनि जों दिनै जोंनि जा मोननांगौ बेबायदि सहयोग मोननो हादों आरो बुहुमाव जों माहारि हिसाबै जों सिनायजानो हादों। बेनिखायनो बर'फोरनि बे गोदान आर'जफोरखौ जों मानिनानै सोलिनांगोन आरो बिथांनि दैदेननायाव जों मोनसे गिदिर बर' हारि हिसाबै जों आं बारा गोलाव बुंनो सानला बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। साबायखर थाबाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै सुंद' समनि गेजेरावबाबो समनि गेजेराव दिन्थिलांनायनि थाखाय दा बे समाव जोंनि जे बर'फोरनि सावगारियाव बिबार महराव बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय मोनसे सबाय समितिनि मानगोनां चेयारमेन जिरायग्रा ब्रह्म बिथां आरो बेयावनो बाहागो लानाय जोंनि सुखाय सरजरा डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मानगोनां आदा ब्रह्म बिथां आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि मानगोनां सोमावसार बरगयारि बिथां आरो बाहागो लाबावनो हानाय क'क्राझार जिल्ला हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि अबिनाश बसुमतारी बिथां आरो बाहागो लाबावनो हानाय जोंनि सुखाय सरजरा डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरगिरिफोर गेदेर गेदेर मानदांगिरि आरो गेदेर गेदेर काजिकुमार बसुमतारी आरो बाहागो लाबावनो हानाय जोंनि सुखाय सरजरा डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि मानगोनां गामिफोरा रायजो राजा बयनिख्रुइबो बे समाव आङो सुखाय सरजरा डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि बे बर'फोरनि बिबार बावनाय जे हाबाफारि बेयाव मोजाङै मोजां बाहागो लानानै जाफुंनायनि थाखाय बयनिख्रुइबो फिन खेबसेबाव जौगारानि जानानै साबायखर बावनानै बर'फोरनि सावगारियाव जों बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बिबार बावनाय हाबाफारिखौ फारि फारि बावलांबाय थादों। लोगो लोगोनो बे जोबखांनायनि उनाव जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो मुंख्लंफोरनि मान बावनाय बे हाबाफारिखौ दानसे उनाव जागायगोन। बे जोबनायनि उनाव जोंनि मुंख्लं खाम्फायाव थांगोन आं बयखौबो खावलायबाय। Ini sarku kemana ni?
Ini Honda tak angkul ni. YouTuber bitang Ponojit Bromo bitanga Ponopani mungkong kembewai bibar bau kacil dongo. Baik, baik lekip. Kita video di, baik. Bau kena gua nggak sebenarnya sih. Ayo. Ayo. Fैदो मेडाम मेडिना मेडाम फैद' खुलुमसै हेलौ फंबाय नै जोंना फंबाया फैदोब्रा खुलुमसै मा मिसावरा थाखो फैदो बैयाव दं न'आव बैयावनो मेसेज हरलाबाय थादों मेडाम नोंलाय मान बावफैदोब्रा एसे ओइ इमाम फैदो जों गोदो माबायाव लाग्रा बायदि र'सो जाबाय रेडि नै दा माबा आखाइखौसो माबा नुबाय आखाइ हेबलाय
हेलौ लोगोफोर गुड मर्निं नैबाव मान बावदों बिबार बावदों जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आरो बेजों लोगोसे नैबाव फिरफिला उरायहोदों बिराद गुसु दिना आरो बेजों लोगोसे नैबाव बाथि सावदों आलारि बाथि सावदों फैदोब्रा एसे नैबाव दा गेवलां मेल जागोन कपिराइट मोनसै नुबाय दहाय नुवाखै नोङो नुबायब्रा फैदो नोंबो खुलुमफैदो बिदिनोलाय गेवलां मेल जागोन बाव गेवलां मेल मीटिंग जागोन बा मीटिंग गेवलां मेल जागोन गेवलां मेल हो औ लाइभ हेलौ हेलौ साबेसे करছে নাকি साबेसे করছে আমি তো করলাম আমি हेलौ कय नै खोनासंलाय लोगोफोर हेलौ हेलौ टेस्टिं हेलौ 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 टेस्टिं हेलौ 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 दिखिना हेलौ नुबायना लोगोफोर नायदो बावदा गेवलां मेल जागोन नुबाय हेलौ गान बाजों गान बाजों दे गान बाजाव हा लामा थिग फै र' थांगौ र' किबोर्ड बाजावथ' साला
আরাম বাগানগুলো দিয়েছে অনেক বড় এটা গানগুলো আর কি এগুলো না অনেক এটা এটা ভালো বুঝলাম যে বিরাট বুঝলে বহাতে Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn